हाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बाहाय लाबोनानै होफैनो नागिरदों आं साख्रिनि रादाब जायफोर नोंथांमोना साख्रिनि रादाब नेनानै दंगासिनो दंमोन बाहाय नोंथांमोना साख्रिनि रादाब नुनो मोननाय जासिगोन थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ नोंथांमोनहा मा साख्रि जानो नागिरदों बेनिखायनो नोंथांमोनहा बाव डिटेल्सै नुनो मोनगोन दा लोगोफोर खोथाया जाहैबाय जायफोर नोंथांमोनहा गोदानै फैनाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो फारसेथिंजाय जायफोरा रेगुलार साबस्क्राइबार दङ बिथांमोननि थाखाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो आखायाव लानाय जादों दा बाहाय आंनि भिडिअखौ दासान्दि सानब्रै सानथामसो सिगाङाव नोंथांमोनहा नुबाय थानाय जाहैयाखै दा बेयाव नोंथांमोननि थाखाय आं बुंथिनानै होनो आखायाव लादों जे आंना एकाउन्टआ गुगोल एडसेन्सनिफ्राय सासपेन्ड जानानै दङ फर टेम्परारि 30 डेजनि थाखाय सासपेनसन जानानै दङ दा बेनिखायनो आं भिडिअ खालामथ'वाखैमोन नाथाय आं एपिल खालामनो आखायाव लागासिनो दङ ट्राइ खालामगोन आङो 30 डेजनि सिगाङावनो जा हायो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो आरो जुदि एपिल खालामनायनि गेजेरजोंबो आंना सल्भ जायाब्ला नोंथांमोनहा नुनाया बेबायदिनो एसे जोबोद खम भिडिअफोर नुनो मोननाय जाहैगोन फ्राय 30 डेजनि उनावहाय आं क्लियारलि खालामफिननाय जाहैगोन दा बेनि सिगां एपिल खालामनानै आङो जुदि एप्रुभ खालामनानै आंनि एडसेन्स एकाउन्टआ जुदि पारमिसन मोनफिनोब्ला नोंथांमोननि थाखायबो लाखि जागोन आंनि थाखायबो बेखौ लाखि होननानै आं साननानै लानाय जाहैगोन बेनिखायनो आङो कमिउनिटियावल' आङो टेप खालामनानै लिंक होनानै भिडिअनि लिंक होनानै आरो थाम्बनेलावल' लिरै नोंथांमोननि थाखाय आङो पाब्लिश खालामगासिनो दंमोन जायफोर नोंथांमोनहा नाथाय बेयाव भिडिअ गैयैखाय नोंथांमोनहा गोबाङानो कुइसन खालामहरदों मानो भिडिअ खालामाखै बेनि थाखायनो आं बेखौ बाथ्राखौ बुंनांगौ जानानै फैदों दा अब्ला लोगोफोर जिखियानो जाया मानो नैबे भिडिअआव नोंथांमोनहा नुनो नागिरनाय साख्रिया जाहैबाय बाहाय नुनो मोनदों फ्राय एसएससि स्टाफ सेलेक्शन कमिसन जायफोरखौ जोङो गोबां हामफ्लायबाय थायो बेयाव एसएससि स्टाफ सेलेक्शन कमिसन बेनिफ्राय बे स्टाफ सेलेक्शन कमिसननि एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 31 आगस्टआव जोबगोन ओमफ्राय टटेल पस्टआ दङ 1350 बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन बाव इडुकेसनेल क्वालिफिकेसननि बाथ्रा सावरायनो फैयोब्ला बाहाय बेनि देग्लायनि एसएससि एबा स्टाफ सेलेक्शन कमिसननि जानाखि पस्टफोर बेफोरो भेराइटि जोबोद बुरजायैनो गोसारलानाय टटेल 1350 आव मोनसे पस्टआवनो गासिबो बे नंजोबा मोनसे केटेगरिनिनो नंजोबा ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ नायना लानांगौनि गोनांथि दङ बाहाय फ्राय मोनसे पस्टआव अर्थात मोनसे साख्रियाव बेयाव मोनसे मोननै बेबायदिल' पस्ट दङ मोनसे केटेगरियाव मोनथाम मोनब्रैल' पस्ट दङ फ्रायानो नाथाय गोबां भेराइटि दङ जोबोद बुरजा जेरै हमना खिथानोसै नोंथांमोननि सिगाङाव बाहाय मोनसे जुदि जुनियर एसिसटेन्ट जायोब्ला बाहाय 3 बबेयावबा हेड कनस्टेबल दङबा बाहाय 5 बेफोरबायदि मोनसे एसेल' आरोखि नाथाय गोबां भेराइटि दङ बाहाय टेकनिशियाननि गोबां दङ आरो नन टेकनिशियाननिबो गोबां दङ फ्राय नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन ओइचएस पास निफ्रायनो बेयो जाजोबगोन दा बाहाय आं बे भिडिअआव नोंथांमोननि थाखाय बे इसेबां बुरजा लिस्टखौ आं बाहाय मबाइलाव बानायनानै जाजोबनाय जायाखै मानो होनब्ला आङो नै दाखिनि समाव आंनाव पिसि गैथ'आ पिसि थानायमोनब्ला नोंथांमोननि थाखाय डिटेल्स खालामनो हागौमोन सम मोननायमोनब्ला नाथाय आङो बे पस्टखौ दहायसो नुनायलाय लोगो नोंथांमोननि थाखाय नांगौनि थाखाय दिनै दानो बानायब्रबनाय जादों जुदि आं पिसिआव बानायनांगौबा नेक्स्टआव जागौमोन आरोखि नेक्स्ट डेफ्रावसो जाहैनो हागौमोन जिखिजाया नोंथांमोननि थाखाय आङो डिसक्रिपसनाव लिंक होदों मोनसे लिंक बे लिंक थ्रुयै नोंथांमोनहा बेयाव नायना लानो हानाय जागोन डिटेल्स गासिबो बाहाय जेबो गोनो गोथो गैयाजासे खिन्थानानै होखाजोबनाय दङ बबे केटेगरियाव बेसेबां नांगौ मा नांगौ माबे डिपार्टमेन्टआव नोंथांमोननि थाखाय बेयाव गासिबो क्लियार होजाय दंखायो आरो बे लिंकनि थ्रुयैनो जेब्ला नोंथांमोनहा स्क्रल खालामै गोजौ बोखोलांगोन लास्टआव अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टनि लिंक नुगोन हथात अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टनि पिडिएफ फाइल नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामनो मोनगोन आरो बिनि एसे गाहायाव अनलाइन एप्लाइ खालामनाय जिहेतु ओंखायनो बाहाय एप्लाइ फर लिंक होननाय दङ बेयाव नोंथांमोना एप्लाइ फर लिंकआव जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो जादोंबा गासैखौबो डिटेल्सै नायना लाखांनायनि उनावहाय बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा आसा खालामो बेयाव नोंथांमोननि जानाखि लुबैनाय बेयो जाबाय जानो हागौ नाथाय मोनसे खोथाखौ आं बाहाय खावलायनो आखायाव लानाय जादों जायफोर नोंथांमोनहा नायगोन दा बे नायगिरिफोरनिफ्राय माखासे कमेन्ट्सफोर हरो जायफोर बिथांमोननि थाखाय मोननैसो बाथ्रा कमेन्ट्सआव जाहाथे आंनि एन्सार होनो हायै बायदि कुइसन दा खालामहर खोथाया जाहैबाय आदा सार आं एप्लाइ खालामनो हागोन ना हाया आरे भाइ आं एप्लाइ खालामनो हागोन ना हाया नोंनिखौ आं माबोरै बुंहरनो हानो नोंनि क्वालिफिकेसनखौ दिन्थिनानै होखाजोबनाय बाहाय नोंथांमोनहा साननानै ला ओंखायनि थाखाय
बेबायदि कुइसन्स दा खालामहर, फ्राय कमेन्टआव आं बेबायदि नुनो मोननाय जायो। बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय डिटेल्सै नायना लानानै गासैखौबो खालामब्लानो जाबाय। नोंथांमोना नायनाय लोगो लोगो नुनो मोनखादों जिहेथु आं खालामनो हागोन ना हाया बेखौ नोंथांमोना नोंसोरनो डिसाइड खालामनो हायो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय दिननि साख्रिनि रादाबा बेखिनिसैमोन। सोरबाया चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला, बेखिनिखौ खावलायनानै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।